लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोङो फेसबुकनि स्टार अपसनखौ माबोरै इनेबल खालामो आरो फेसबुकनि स्टार अपसननि क्राइटेरियाया मा नोंथांमोना गोबां मानसियानो मोनथिखायो आरो गोबां मानसियानो मोनथिया। दा जोङो फेसबुकनि स्टार अपसनखौ मोननो थाखाय माखासे क्राइटेरियाखौ जोङो मोनथिनानै लानांगोन। दा बे क्राइटेरियायानो जाहैबाय जोंना सिगांग्रो जोङो कन्टेन्ट मनिटाइजेशन पलिसिखौ फल' खालामनांगोन। बेनि उनाव जोंना एलिजिबिलिटि कान्ट्रि जानांगोन। बेनि उनाव बाहाय होनाय दङ इउआर प्रफाइल हेज एटलिस्ट 500 फल'वार। जोंना 500 फल'वार थानाय जानांगोन। नोंथांनि पेजआव 500 फल'वार थानाय नोंथाङा 500 फल'वार बुथुमनांगोन। बिनि उनाव जोंनि एकाउन्टआ बा नोंथांनि फेसबुक पेजआ मेक्सिमाम 30 डे मानि 1 मान्थ फुराना जानाय जानांगोन। अब्लासो नोङो स्टार अपसनखौ मोननो हागोन लोगोफोर। दा आङो आंनि मोनसे प्रफाइल पेजआव आङो स्टार अपसनखौ मोननानै दङ। आं दा बेखौ सेटआप खालामनानै लानोसै। आं दा आंनि फेसबुक प्रफाइलखौ अन खालामबाय। बिनि उनाव जोङो नैबे गाव गावनि प्रफाइलाव थांनांगोन आं थिर आइकन होनायाव। बिनि उनाव जोङो नैबे प्रफेसनेल डेशबर्डखौ अन खालामनानै लानांगोन। बिनि उनाव जोङो नैबे कन्टेन्ट मनिटाइजेशनाव फैनांगोन। जोंना नैबे लास्टथिं साइडआव जोंना दङ कन्टेन्ट मनिटाइजेशन अपसन। जोङो नैबेखौ नागिरनानै बेयाव थुनानै होनांगोन खनसे कन्टेन्ट मनिटाइजेशनाव। आं दा बेयाव खनसे थुनानै होनोसै। दा नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों एभेलेबेल टु सेटआप लोगोफोर। दा आंना स्टार अपसना गेवनानै दङ। दा जोङो बेखौ सेटआप खालामनो थाखाय नैबे स्टार अपसनाव खनसे थुनानै होदो। बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि अपसन नुनो मोनगोन। आंना माखासे स्टारनि क्राइटेरिया कमप्लिट जाजोब्बाय। जोङो जेब्ला कमप्लिट खालामो अब्ला जोंना बेबायदि राइट सिन गोथां राइट सिन नुजाखागोन। बेनि उनाव जोङो बेखौ सेटआप खालामनो थाखाय नैबे गेट स्टार्ट अपसनाव खनसे थुनानै होनांगोन। नैबे गाहायाव नुनो मोन्दों गेट स्टार्ट। आं दा बेयाव खनसे थुनानै होबाय। नोंथाङा नामफोरखौ थिक खालामाखैब्ला बेयाव नोंथाङा नोंथांनि नामखौ थिक होनानै लाबानो जाबाय। नोंथांनि अरिजिनेल नेम आइडि कार्डनि नामखौ बेयाव थिक होनानै लाबानो जाबाय मोजाङै कारेक्ट खालामनानै। आरो डेट अफ बार्थ, बिनि उनाव नोंथांनि कान्ट्रि नैबेयाव दंखायो इडिट। दा नोंथाङा बेखौ आपडेट खालामनो गोसोब्ला आपडेट खालामनो हागोन इडिट खालामनो गोसोब्ला। दा आङो नैबे आंना थिगैनो दङ। आं दा बेखौ कमफ्राम इनफ'आव होनानै लानोसै लोगोफोर। दा नोंथांमोना बेयाव गाहायाव नुनो मोनखादों कमफ्राम इनफ'आव थुनाय लोगो लोगो बेबायदि अपसन नुनो मोनगोन। दा आंना बेयाव थुनाय लोगो लोगो स्टार अपसना गेवबाय लोगोफोर। दा बाहाय ओरै फारसेथिं नुनो मोन्दों आर्निं आरो ओरै फारसेथिं नुनो मोन्दों स्टार्ट। नोंथाङा मोनबेसे स्टार्ट रिसिभ खालामगोन बाहाय श' जागोन नैबे स्टार अपसनाव। आरो नोंथांनि आर्निंआ बेसेबां जागोन नैबे आर्निंआव श' जागोन। दा जोंना 100टा स्टारजोंसो $1 जायो लोगोफोर। दा नोंथांमोनाबो जायफ्रा स्टार अपसनखौ दासिमबो मोनाखै आरो नोंथांमोना स्टार अपसनखौ मोननो थाखाय मा क्राइटेरिया नांगौ आं बेखौ सिगाङावनो खोन्थाखाबाय। दा नोंथांमोना जायफ्रा स्टार अपसनखौ दासिमबो सेटआप खालामनानै लानो रोङाखै बेबायदिनो सेटआप खालामनानै लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। गोदान मोनसे भिडिअ नायनो थाखाय नोंथाङा आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव क्लिक खालामनानै होदो। जाहाथे नोंथाङा आंनि गोदान भिडिअखौ थाबैनो नुनो मोनो। आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। बाय बाय लोगोफोर।